गाव नांथारबाय थिपाथ्रायबाय बोखाबा हाला गारि खुसि नागिरदोंमोन बियो ओमफ्राय आगोलजोंबो थांथारनो हाला हाखरसो बेगबो खालामनो हाला बोखोनांसिगौ जाबाय गाबो जानोसै गिनांगौ जाहांदोंमोन नायनो हागोन नों मोजां थादों साखायानो गिदिङोल' गारि ओंखारा गाड़ी रिवर्स करके जाना था ना रिवर्स करके जाके आगे होने से अच्छा था लेकिन रिवर्स में ताकत नहीं होता